खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना थाम्बनेलावहाय नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नङा होमबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर एरियानि NGOआ दंफां सिखाव BTRनि EM मानगोनां रनजित बसुमतारी सारा दानानै होनाय NGOआ गोबाव समनिफ्रायनो दंफां खावबोदोंमोन नाथाय बियो मैया रोखा जाबाय जों गामियारियाव रायजो जानाय गोरिब गुन्द्रा सुबुंफ्रा सोरबाफोर जुदि हाग्रायाव थांनानै बन आरो दंफां लायोबा फरेस्टफ्रा आथिं गावफ्लंनानै हरो आरो बुख्रुब सुख्रुब खालामनानै हरो मोनानि गेजेराव जुदि सोरबाफोर दंफां लायनो थाङोबा बेखौहाय फेक एनकाउन्टार खालामो बेफोरबायदि जाथायखौ जों गोबाव समनिफ्रायनो नुबोगासिनो दंमोन दा मैयानि दिनाव बे रोखा जाबाय जे BTRनि EM मानगोनां रनजित बसुमतारी सारा दानानै होनाय NGOआ जे गोबाव समनिफ्रायनो दंफां खावबोगासिनो दंमोन बे मैयानि दिनाव रोखा जाबाय नङा होमबा रायजोफोर दा बिथांमोननि सायावहाय मानगोनां रनजित बसुमतारी सारा मा एक्सन लायो जों नेनानै थानोसै नङा होमबा बिथांमोनखौ माबायदि साजा होयो जों बेखौ नेनानै थानोसै दाना फैदो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो बिथांमोना माबायदि हमजायामोन आरो बिथांमोना हबाव हमजायामोन बिथांमोना माजों लाबोदोंमोन दंफांखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लाना मोनथिगोन फैदो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो बेथ' आं मिथिनाय बायदिब्ला बे दंफां सिखावफोरनि नङा जे सान्तिपुर एलेका बा खुंग्रिं एलेका बे साइडआव थानाय जे NGO ग्रुप NGO ना मा होनो फेरेंगा सरनि दोननाय बिथांमोना जाहैबाय बिदिनो सोरबा पाब्लिकखौ दंफां हाहैनाय मानाय बेफोरबायदि बुंनानैहाय बिसोरो हाग्रानिफ्राय बख'बाय थादों खिन्थु बेखौ आं दहाय फुङाव खोनानाय लोगो लोगो आं माखासे हाइकामान्डनि मानसिफोरजों एसे खबर लालायनानैहाय आङो होसोलांनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे बिसिनाव आङो फोरमान प्रुफ बिदोंमोन बिथांमोना होनो हायाखै थारमाने आङो जे गोबोरखि बाजाराव थांदोंमोन बे बाजाराव थांनाय लोगो लोगो आङो सासे मानसिखौ आं लोगो मोनहैदों लोगो मोनहैनानै आं सोंदों बिथांमोना जाहैबाय बेबायदिनो मा होनो हन्दा सोनानै लेबार बाहायनानै हा होनानै ओमफ्राय सिखाव हानाय होननानैहाय बिसोरो हाग्रायाव दिखोनानै लानानै फैयो बेबायदि आं अनेक बार NGOनि मानसिफ्रा औ बेबायदि दा खोनानाय बायदिब्ला बेबायदि माबा हाबाफारिया सानबेसेबो जाबाय थादोंमोन आं खोनानायावथ' आङो ओरैनो खनथाम खनब्रैखौ आं खोनाबाय थादोंमोन खिन्थु आङो टाइमनि आंखालावहाय आं बे खामानिखौ आं मावनो हायाखै आरोखि ओरैनोथ' जोङो माबा ससियेल वर्कार हिसाबै आंबो सासे दङ जेनेबा काजलगाव साब डिभिसनाव आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन बिथांमोनाबो दा बाइट होगोन सरकारा बिथांमोनखौहाय जिथुनाखि हाग्राखौहाय संरैखा खालामनो थाखायसो बिथांमोनखौ दानानै दोननाय जादोंमोन खिन्थु बिथांमोनानो बेबायदि खामानि मावदों बिनि सायाव मा बुंगोन बेथ' बिराद दुखु गोनांथाव जेन'बा हाग्राया जोंनि थाखाय नांगौ आरो गोबां जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनांगौ नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं सानो बेबायदिनो गासैबो जेनोखि दंफां मावग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो हाग्रा दाननाय एबा हादान एवनाय बेफोरखौ जाहाथे मावा आं बेखौनो खावलायो आरोखि आंनि थुरुबनिफ्राय दंफां जब्द खालामनो हादों बेनि गेजेराव माबायदि मोनसे गारिनि जब्द खालामनो हागोन ओरैनोथ' 8 खानमोन ट्रेक्टरा खिन्थु माखासे मानसिफ्रा आं जब्द खालामनायाव आंजोंहाय माखासे गार्ड गैयि हिसाबै आं लाखिजोबनो हायाखै खिन्थु माखासे मबाइलनि गेजेरजों जोङो भिडिअ खालामनानै लानाय दङ नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन बिथांमोना गोबांथार बेबायदिनो जोंखौ दम होदों बेबायदिनो गाज्रि भाषाबो बाहायदों आरो बिदिनो नाख्रां नारस्रि बेफोरबायदि खालामदों बेफोरखौ जोङो होनाय जागोन बिथांमोनखौ सिनायो नामा सोर सिनायो औ बिथांमोना जाहैबाय दाउखि दालां बोराय आलु दामफ्ला निहिमिया बिथांमोननि नामा NGO फरेस्टनि बिसोरो जोंखौ गिनानै आङो होसोबोदोंमोन नाथाय बिथांमोना दुरुंखौ दानस'ला बिसोरो लगे लगे ट्रेक्टरखौ फाथायहरजोब्बाय गावबा गाव न'आवहाय दा बिथांनि सायाव नोंथांमोना मा राहा लानो सानो आरो सरकारखौबो मा राहा लानो थाखाय खावलायनो सानो आङो बेखौनो आं खावलायनो सानो जाहाथे जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार बिथांनियाव आं खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय खामानिखौ दा मावथों जाहाथे सारा गावनि मानसिफोरखौ जेबा गावनि मावथि बिथांमोनखौहाय जाहाथे खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय हाग्रा दाननानै बेफोरबायदि गाज्रि बेबायदि पाब्लिकनि सिङाव बेफोरबायदि मावनाया मोजां नङा थारमाने आं बेखौ खावलायो आरोखि सरकार नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय जेब्ला नै दिनैनि जानायनि जाथाय बेखौ आं मोजाङै मिथिगौ जेब्ला आङो बेंटलनिफ्राय मोना नौफासि दावखोदों अब्ला बै नाकेदारानि खोलाहा बिसोरो 8था 9था ट्रेक्टरखौ लाइन लाबोगासिनो दङमोन दा गोबां पाब्लिकफ्रा बेखौ बेंथेदोंमोन लाखिनो आरो बेंथेनानैहाय माने रेन्जआव खबर हरनानै रेन्जनि मानसिनो हरनो नाजादोंमोन ओमफ्राय बिथांमोना नाज्रेद खालामनानै माने मानसिखौ बोखेले खालामनानै दाब्रायबोनानैहाय दा बेवहाय लखबनानै ट्रेक्टरखौ फाथायहरदों ओमफ्राय दा बेनो खोथाया बेनोल' माने जोंनि अदालगुरि
कुसुं दैसा साम' दैसा बे जायगानि मानसिफोरखौ बदनाम खालामगासिनो दङ माने दंफां सिखावनानै दा नोंथांमोना नुनो मोन्दों बबेबा लामायाव दिनैसिमाव टाटा मबाइल गारि हमनो मोननाय जेबो गैया गोबां दंफां मावग्राफ्रा 2-3 माससो जाबाय सिगां मावोमोन बेखौ आं बुंनो हायो मानसिफ्रा मावदोंमोन सिगांफोर खिन्थु दा टटेलि बन्द ओमफ्राय दा जोंनियाव गोबांथार प्रुफ दङ माने बिथांमोना दाखालि जेब्ला दादगारि बिसोरो फार्स्ट टाइम दादगारियाव लाबोदों मालखौहाय दादगारियाव बिथांमोना गावसोरनो हायो बिसोरो हन्दा सोयो पाब्लिकफोरखौ हन्दा सोनानै हाहोबाय जेब्लानाखि दंफाङा लड जाबाय ट्रेक्टर 6-7 जाबाय होमब्ला बिथांमोना गावसोरनो हाग्रायाव थफ्ला बानानै थांनानै माने नुहैनाय बायदि खालामबाय दंफाङा दै गोबाङै दङ ट्रेक्टर लानानै गावसोरनो सिज खालामना लाबोफ्लाबाय ओमफ्राय जेब्लानाखि बिसोरनि माला लड जाबाय लड जायोब्ला बिसोर गावसोर फानो आं बै समाव ECF सार आंनि नामखौ बुंब्लानो बियो मिथिगोन नोंथांमोना सोङोला ECF सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन ओमफ्राय बिथाङाबो दुखु फोरमायहरदों माने बिदि बोरै जाखो सार जोंनि एलेखानि मानसिफ्रा बदनाम मोनजोबसिगोन नामा जोंनि एलेखानि मानसिया रावबो दंफां मावाखै खिन्थु NGOफ्रा दिनै दंफां हानानै गावसोरनो ट्रेक्टरजों लाबोयो मा प्रुफ दङ मा अर्डार दं बिसिनावहाय हाग्रा गेजेरनिफ्रायदि बिसोरो ट्रेक्टराव माल जाबनानै लायनो मोनो खिन्थु अरिजिनेल फरेस्टआ मानो लाया NGOआ मानो हाना लायो नैबेखौ आं सोमोनांदों आरोखि ओमफ्राय जेब्लानाखि आङो दाखालिबो आङो जेब्लानाखि बिसोरो आंनि फंबायनिमोन लाइमुथिनि ट्रेक्टर हमबाय ओमफ्राय बिसोरो 50,000नि हराव हगारफिननो होननानै कन्टेक्टखौ रेकर्डखौ आङो रेन्जआव आं जासिहरदोंमोन ओमफ्राय बिसोरथ' आंखौ बिराद फोथायो नालाय सिगांनिफ्राय आं मदद होबोदों नांलाया दे रेकर्डखौ लगे बिसोरो माबानिफ्राय ट्रेक्टरखौ सेना लांफिनदों हगार होआखिसै आरोखि आङो ओंखाला बिसोरो जबान जाजोब्बायमोन हरनोहाय ओमफ्राय दिनैनिखौबो गोबोर एरियायावहाय बिसोर बिराद गोथौ हाग्रायाव बिसोरो माने सासे मानसिखौ माने हाहोबाय जेब्ला बियो गोबाङै हानो हाबाय होनबाय नै दिनैहाय उथायलायबाय आरोखि बिदिनो दिनैल' नङा गोबाव समनिफ्रायनो बिदिनो माने दंफांखौ हादों आरो फानदों आङो दाखालि जेब्ला EM सारनाव थांदोंमोन माखासे खोथाखौ आं EM सारनोबो खोन्थाबोखादों ओमफ्राय सारा बुंदोंमोन जाहैबाय वाइल्ड लाइफ केस होनानै आं बिसोरखौ बिदि बदमाइस मावग्रा थिखो होदों होनदोंमोन खिन्थु दा बे खामानि सोलियाखै दा जेब्लानाखि रेन्जआव जों खबर हरनो रेन्जनि मानसिफ्रा होनो जाहैबाय जोंनि आयेनजों खारनो नागिरनाया सोलिले NGOनि दादागिरियासो सोलिसै जों खोथा फंसे होनो लाफंबाय बिसोरो गाबोनो EM खोन्थानानै नोंखौ गाबोनो जों ट्रेन्सफार खालामनो हायो होननानै उल्था फरेस्टखौसो दम होयो दा फरेस्टआ गंसेबो दंफां हमनो मोनाखै लामायाव साइकेल गंसेबो हमनो मोनाखै खिन्थु बिसोरो गावसोरनो साइकेला दिनै हमदोंब्ला दा मोनायावनो बिसोरो लिंहरनानै 1500नि साइकेला फानबाय गाबोनो नोंसोर नारहैफिनदो होनना थुनहरबाय बे मोनसे इनकाम ओमफ्राय बिसोरो बाथाम हमनो मोनो गाबोनो सरखारनि न'नि हरदों होननानै दाखालिबो ट्रेक्टर गंसे बिसोरो फानहरबाय बेखौबो आं लगे खोन्थाहरदों आरो रेकर्डना दङ जाय मानसिया बाइकजों सिगां मोखां खाथेना सालायदों बेखौ सासे सावथाल आदिबासि मानसिया भिडिअ खालामना आंनो हरदों नै लांलायबाय दादा रेन्जनिफ्राय बख'नानै होननानै खिथाहरबाय होमब्ला बिदि एफाग्राब फावो दङब्ला मा अवार्डारै माबोरै फाननो हांखो रेन्जारनाव सोंहरनोब्ला फरेस्टनाव सोंहरनोब्ला बिसोर आन्दायहरनो अवार्डार बिसिनाव बिदो मा अवार्डारै बिसोर फाननो हादों दा रेन्जाराबो बिसिनि थाखाय बिसिनि उफुद्रुब बिसिनि दादानि थाखायनो रेन्जाराबो फावसायनांगौ गोनां जादों दा बिसोरो रेन्जारनोबो खबर हरना दिनैनिखौबो बिसोरो जेबो मिथिया मानो होनोब्ला बिसोर लायो गारख्लायखांब्लासो खबर मोनो मानो होनोब्ला बिसोरो बेखौहाय डिसेम्बराव लड खालामगोन बेखौ फानगोन बिसोरो बिदि फानै फानबाय थायो आरो मोनसे बै समाव मैखुन खाग्रा दादगारिनि आंनि बिगुमै दं दादगारियाव मैखुन खानो थांबाय हाग्रायाव माने बिसोरो ज' फैसा बुजायलायगासिनो दं आरोखि दंफांखौ हाहोनानैहाय ओमफ्राय बेखौबो लाबोबाय ओमफ्राय बे मैखुन खाग्राखौ आं थोनहरदोंमोन डाइरेक्ट ओरैहाय बेंटलाव थाग्रा NGOफोरनो खिथाहैदों नामखौ गोसो जायोब्ला आं बुंनो हायो आरोखि बे NGOफ्रा मिथिगौ मा रोखोम बिसोर खामानि मावदों आरो बिसोर अलरेडि बिसोरनि खामानिखौ बिसोर मिथियोमोन आरो गोबोराव थाग्रा NGOफ्राबो बिसोरनि मावनायखौहाय मिथिगौ आरोखि दहायबो गोबां कन्टेक्ट फैदों ओमफ्रायसो जों मिथिदों नङाब्ला जों बेंटलाव दङमोन बोरै 6-7 हाग्रानिफ्राय लाबोदों जों मिथियाना बिसोरनि खामानि मावनायखौहाय बिदि आरोखि आङो बेखौल' खावलायदों फेरेंगा सारखौहाय जिनुखि माने सारा मानसिखौ दोनबाय हाग्रा रैखाथिनि थाखाय जोङो एकदमबारे गोसो होनानैहाय हाग्राखौ रैखाथि खालामनांगोन दालालिनि थाखाय नङा थाखा आरजिनायनि थाखाय नङा नंगौना नङा दा दंफाङाखौ जेन'बा पाब्लिकआ फाननो मोना NGOआसो फाननो मोनाब्ला बोरै जालायखो बियो दा जों बिराद खस्थ' अदालगुरिया नों साथारि गुरसे हायनांगौला होसोजायोब्ला बा NGOआ अपेन हानानै गलाय लाबोनो हायोब्ला गलायखि गलाय ट्रेक्टर लाबोना फाननो मोनोब्ला बेखौ रायजो राजाफ्रासो बिजिरसिगोन खिन्थु दा आं सारखौ खावलायदों फेरेंगा सारखौहाय सारनि सायाव पाब्लिकफ्रा गोबां दुखु मोननाय फैगोन बिदिब्ला माने NGOआ मावबाय दस्रा
बै बिसिनि हेड हिसाबै सारखौसो बिराद दुखु मोनगोन आरोखि गोबां मानसिफ्रा होनो माने मा रोखोम जाखो सारा जेन'बा एसे एनै सामलायनो हादोंना हायाखै खिन्थु बिसोरनि बदमाइस मावनायखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बेखौ सारा स्ट्रिक्टनि दायथ' लानानैहाय बिसोरखौ सामलायनांगौ